Light थांनाय साल किसा सिगां त्रिपुरा मालखंबाय फेरजागै थैनाय ताकुक दिनेश रेंनि नखंगो थाङै चुबाखा सेन्ट्रेल यंग ब्रु एसोसिएशन बाय ब्रु संग्रामा मिथि बदलरक बिउ रिपोर्ट नर्थ इस्ट त्रिपुरा जोंनि 13 तारिखआव बमियाखि थै थानाय गारि बाय गाथाइये थै जानाय दिनेश रेंनि न'आव जों फैयै सफैलायहा जों फैनायखे दक्षिण देरगां हाफायनि चौधरी दङ के उत्तर देरगां हाफाय चौधरी दङ के ब्रै मादार अर्गानाइजेशननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि रब दंफायो के उत्तर नि लंकाय हाफाय चौधरी सलाय सफैमाया हाफाय सेक्रेटारि बुं रो माइसिंखे हा होमबासो जों याचु म सिंबो ट्रेहरनो ब्राउन खुथामनि केहाका तुइकुनि थांजातोनि बर' माइसिं यां थांगो लाइफनि डिस्काउन्ट माइसिं जाया बखिबो ब ब्राउननि मुचुय बिनिम सात्रे केहाका कुरि जाखा जेबो थै थानाय केहाचु न अब थैजा तावले जे बुंसां बम सारो बम सुरो खुथाम केबो मुचुय बुरचु माके हाकेनो बर'नो तरे नाय जत चिनि ब्रुरबो नाय सौये ब्राउननि पान्डाले खाफां दुखो क्लाइलेट मारोले ब्राउनले ब हा साकाव आचाय मनले पाइथुं ग्राम नहा साका हामबो बिनि केहाफो ब्रैफों थुतला फं थुक्रि जाखा ओमे जों आंखे आंनि जेखेबो सेन्ट्रेल एक्जिक्यूटिव बॉडीनि ब्रु संग्राम मानथनि वाइस प्रेसिडेंट आं बाय ब्राउनआ जों जे याचुम हठात के चुंफो चंलाइये जे जानजाने बहुत के चंलाइ माथाममी एक बांके केफरि जानामैया जे याचुम मनदराव